मा जाखो बिमल फंबाय? पानिपुरि। पानिपुरि आच्छा। बुइ दाबा। मा जायगायावलै फंबाय बे मा जायगायाव? इयो आदा माबा इयो अरुणाचल। औ। अरुणाचलनि नैबे माबायाव सिल'नि माबायाव आरोना बे तिनिआलि दं आरो इयो जेदल दालां नायनो थांबा मोनो। औ। ओमफ्राय पानिपुरि मोनदैखौनो जादों। आच्छा देलाय। माबायदि मोनदों जानानै? माबायदि मोनखो? बानलु आगु गोसा जादोंना? Dapat kulisnya deh, itu jatuh. Desun kosun? Kundu jogat ko? Itu siloni bostin, bui ada hibi deh. Ki? Bui daba. Bui daba. Ki poa যায় ইয়াত অলপ ক'ব নেকি? Itu dekai dibi itu. দেখাই দিবি। আচ্ছা। Itu. এইটো ন? Pura bonai deh, cacat pura. এইটো কি পায়? এইটো কাচ্চা চানা মিক্সাৰ বনাই আৰু ইফালে itu panipuri. এইটো পানীপুৰি। Itu chana fry. এইটো চানা ফ্ৰাইটো অলপ মানে ওপেন কৰি দিব। আচ্ছা। Aru, welcome to back my Raju Donsi YouTube channel. Ang गासैखौबो आंनि राजु दनस्रि YouTube channel आव आङो दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो आं नोंथांमोनखौ बरायना लालायबाय। आङो दायो फैगासिनो ओरैजाय केसाकाट'नि बे जाहैबाय जोंहा बर' गामि। केसाकाट'नि होनबाथ' जों जायगानिफ्राय एसे मिथियो आरो खिन्थु बेलेग जायगानिफ्राय एसे मिथियाबो जानो हागौ। आङो नोंथांमोननो एसे खोन्थालांनो नागिरदों। बेयावबो जोंहा माखासे बर'फ्रा रायजो जाना दङ। बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांनो नागिरदों आरो बिथांमोना जाहैबाय एखेबारे जियादल सैमा मा होनो जियादल दैमानि सेराव बिथांमोननि गामिया। बेनिफ्राय माने बिसोरना एसे आलादा आरो जेनेबा एकदम बागान मोनसे गिदिर बारनानै बिथांमोननि गामिखौ मोनो। बिराद गोजान जायो बिथांमोना। ओमफ्राय इसोरना जाहैबाय माने जियादल दै माने एखेबारे सेरावहाय आरो बिथांमोननि माखासे थासारिफोरखौ आं एसे खोन्थालांसै। नोंथांमोना आरो दिनैबो आंजों गोदान भिडिअ नायफालांबाय थादोलाय आरो बिसोरनि माखासे थांफैनि माखासे लामाफोरखौबो एसे खोन्थालांगोन आङो। नोंथांमोना थांबाय था लोगोसे आङो दायो जास्ट माने आदा लामायाव मोनफैखाबाय आरो बिनिखायनो आं नोंथांमोननो एसे खोन्थालांनो होननानै भिडिअखौनो सर्ट खालामबाय आङो। माखासे आं नै मोनफैनायनि जायगाखौ एसे खोन्थानोसै आङो। नैबे जाहैबाय आङो माने दायो जा जायगायाव दङ बे जाहैबाय माने सोब माने फरेस्ट एरिया आरो ओरैबो माने ओरैबो गासिबो हाग्राबारि नङा होमबा? बे हाग्राबारि गेजेरजों थांनांगौ बिसिना नै आं दा नैबे लामाजों फैदोंना नोंथांमोना आंनि उनथिंनिफ्राय जे नुदों लामा बे लामाजों फैनांगौ एकदम गोजान आरो फरेस्ट एरिया बेखौ एसे खोन्थालांसै आङो नैबे लामाजों फैदोंमोन ओरैजाय एसे सिगाङाव आरो ओरैजाय कारेन्ट पस्ट बारनानै ओरैसे गोजानाव ओरैजे मोनसे फाखा लामा दं बेखौ फैनानै ओरैजाय नै ओरैबो दङ एकदम माबा माने बेखौहाय फरेस्टनि हाग्राबारि ओमफ्राय नै ओरैबो फरेस्टनि हाग्राबारि ओरैजाय नैबे गेजेरजों थांनांगौ आरो बिथांमोननि बे केसाकाट'नि होननाय बर' गामिया। थेवदो लोगोफोर एसे आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै। एसे खोन्थालांसै आङो बिसिनि गामिखौहाय। फैयै आङो दायो केसाकाट'नि गामि मोनफैबाय। नैबेनो आरो केसाकाट'नि गामिया बेथ' ओरैजाय फरेस्टखा नालाय फरेस्टनि एखे नैबे आलि गैया होमबा बे आलिनि ओरैजायनो गामिया एसे खोन्थालांसै। ओरैजाय नै बेनो आरो ओरैजाय मानसिफ्रा ओरैजाय बिनिफ्राय माने दैया बारा गोजान गैया माने 200-300 मिटारसोल' आरो गोजान दैया जियादल दैमा होननाया। ओमफ्राय जायगाफ्राथ' नुबाय जानांगौ नुनानै मिथिबाय जानांगौ एसे गोरान जायगाफ्रा। ओमफ्राय बर' गामि आरो बेयाव माने बर'फ्रा खै घरसो जागोनथाय ओरैनो अनुमान 20-22 घरसो जानो हागौ आन्दाजाव आंनि नोजोराव आरो नै एकदम बाला गोजाथार। खैसो घरसो दंलै आदा? खैसो घरसो दं? 50। आच्छा आं नोंथांमोननो खोन्थालांबाय गामिखौहाय एसे खोन्थालांबावनोसै। लामा बानायगासिनो दं दायो नै ओरैजाय नै जों ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बिथांमोनहाबो लाइनावनो ओरैबायदि दङ। बाजिजों एसे रायज्लाय र' बाजिजों बिथांमोना नै वाव क'त যাব ওলাইছে দাদি? হা ক'ত যাব ওলাইছে দাদি? জিয়াদল গাড়ুলৈ যাবি হয় নেকি? ইমান গৰম লাগিছে না? टक्ला কৰিছে ओमफ्राय नै बाजै एसे रायज्लायनोसै आं। बाजै नमस्ते खुलुमबाय। मा गामि होनो बेखौ? औ केसाकाट'नि। बाजैया बेयाव फैनाया बेसेसो गोबाव जाखोब्रा? औ गोबाव जाबायना? अबे बाजैमोना न'आ? नै बाजैमोननि न'आ न'खौ एसे खोन्थाबाय आङो। बेनो जाबाय केसाकाट'नि गामिया। नै आरो आं सोब माथो बाला गोजालै नोंसिना? दैज्लाङाव माबायदि? दैज्लां मोजां ना? हाब्रुथ' जाया खोमा? एसे खोन्थाबाय आं नै केसाकाट'नि गामिया माबायदि। ओमफ्राय औवायाबो माथो रानजोब्बाय? मेसेङाव दिन रानो? न' दोननानै ओरैबायदि रानजोब्बाय माने जायगाफ्राबो गोरान नालाय। नै ओमफ्राय बिसोर गामिनि रायजोनि मन्दिरा बेखौ एसे खोन्थानोसै।
आङो दायो नोंथांमोननो एसे खोन्थाबाय केसाकातुनि गामिखौ आरो एसे ओरैजाय दंबायो जोङो जास्ट मोनफैदोंल' ओमफ्राय सिगाङाव माबायदि एसे थांनानै खोन्थाबावनोसै ओमफ्राय जों ओरैजाय माने जियादल फारसे थांगोन आरो जोङो साब्रै साबासो जागोन एसे ओरैनो दिनै बेरायनो होनना फैबाय माखासे जायगा नायनो होननानै ओमफ्राय आं सानबाय माने केसाकातुनि गामिखौबो एसे खोन्थालांसै होननानै ओमफ्राय दायो आं मोनफैबाय नै ओरैबायदि गोरानसो मोनबाय आं माने बाला गोजा खिन्थु दैज्लाङाव मोजां जायो होनना बुंदों मानो होनबा बेयाव दै माने हाब्रुनिथ' जेबो खोथा फैया नालाय एखेबारे माबाल' जायो बिसिनाव मा होनो दैज्लांबासो मोजां आरो माने दैजोंहाय रानजोबो ना ओमफ्राय जेला मेसें फैयो अब्लाथाय माने बिसोरनि थाखाय गाज्रि मानो होनबा सोब बाला गोजा जायो नालाय थौदो लोगोफोर बिदिबा आरो जा हायो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो दानि बाजिजोंबो एसे रायलायबाय ओमफ्राय गामिखौबो एसे खोन्थानोसै नै ओमफ्राय नै बाइकखौ जोङो लाखिना दोनथ'बाय ओमफ्राय दायो ओरै सिद्दा होलांसै जोङो ओरैजोंहाय बिनिफ्राय माने ओमफ्राय ओरैजाय दङ दैयाबो बारा गोजानाव गैया आरो बिनिफ्राय माने आं दहायनो खोन्थाखाबाय 200 मिटारसोल' जागोन माने गोजानाव ओरैजाय सानजा फारसे ओरैजाय आरो ओमफ्राय दायो जों ओरै थांसिगोन बेनो जाबाय जोंहा केसाकातुनि गामिया ओरैबायदि नुदोंना दैज्लाङावसो मोजां जायो मेसेङाव दहायनो खोन्थाखाबाय आङो दैज्लाङावसो मोजां मेसेङावबाथाय ओरैबायदि माने बालाजों नै औवाफ्रानो रानजोब्बाय मा जागोन मेसेंनि खोथाबाथाय बिराद डेन्जार बेफोरनो आरो बर' गामिया नै एसे खोन्थाबाय आङो फैयो आं दायो जास्ट मोनफैबाय जियादल दालां खाथियाव ओमफ्राय एसे माने ओइ अरुणाचलनि मानसिफोर एसे रायलायनोसै आङो बेयाव नुदों आं सानै एसे रायलायनि बिसोर माबायदि रायलायदो एसे खोन्थानो आङो बिसोरनि सेहेराफोरखौ एसे खोन्थानोसै जास्ट मोनफैबाय नालाय आङो बेनो जाहैबाय कि गावबो लोगोसेलै दु सिल'नि ना बे जाहैबाय सिल'नि दखानाव मोनफैबाय आङो जास्ट ओमफ्राय ओरैजाय थांसै ओरैजाय बैजोंबो दाहाय रायलायहैगोन आङो बेयाव सासे मानसिखौ एसे सिनाय मोनदों आङो दा थांनो आं रायलायगोन र' इयाव फार्स्ट रायलायगोरनि एया আমাৰ ছাৰসকল বহি আছে ইয়াত নমস্কাৰ ৰাম আগত কোনফালে যাম ইফালে যাম না ইফালে যাম আগত ইফালে যা ক'ত গৈছিলে ছাৰ কাংকু কি বস্তি বুলি কয় এইটো চিলনি আচ্ছা আপোনালোকে কি গালো না আদিৰে গাল আমাৰ ছাৰে গালো না আদি গাল আচ্ছা মানুহটো চাই মানে চেহেৰাবিলাক বঢ়িয়া লাগে ন গৰু মাংস খাব লাগে না আচ্ছা এতিয়া थांसै आङो सासे दं बेयाव जोंहा बर'आनो आरो बियो ओमफ्राय आदिजों हाबा जादों आदिना गाल'लै ककाय गाल' ना आदि गाल' न ओरैजाय रायलायनोसै आं नै बेनो नमस्ते होननायखौ बोरै होनो गाल'नि नमस्कार होनना बुङो आচ্ছা ना बर' एकदम गुबै रायलायथारदों आरो खुलुमबाय होननायखौ बोरै होनो औ कुमकाको ओमफ्राय नोङो बेयाव हाबा जानाया खै बोसोर जाखो आङो 30 बोसोरनि बारबाय 30 बोसोरनि बारबाय ना बिराद गोबाव जाबाय माथो होमबा ना गथ'फोर साबैसे जाखो गथ'आ सासेल'सो जादोंमोन सासेल'सो ना आচ্ছা ओमफ्राय दायो नोंना माबाया मा मावो हासबेन्डआ गैला आंना थैबाय ना आচ্ছা ओमफ्राय दायो बेयाव बिजनेसफ्रा माबायदि दखानफ्रा होनायफ्रा सोलिया बिदिनो एसे मोजां आरो ना एसेबां माबाया आरो जेनेबा बाराबाबो एसे मालाबा खमथि जाबाबो माबा 1500 बिदि पार डे होमबाथ' गाज्रि नङाना बेफोरो ना होमबा ना आराम से नोंलाय नाम क्या है बेटा बोलो तुम्हारा नाम क्या है पयंगबा स्पेलिंग बहुत हार्ड है ना PEI अच्छा कितना क्लास में पढ़ाई कर रहे तुम क्लास 6 में कौन सा स्कूल में सेकेंडरी अच्छा आज बोने क्या आज नहीं क्या आप वेकेशन में ना अच्छा ठीक है मिलके अच्छा लग गया दे भाई दे होमबा आबाखौबो लोगो मोनबाय मोजां मोनबाय आङो एसे खोन्थाबाय जोंहा नैबेयाव एसे आब'जोंबो रायलायबाय बे माने हाबा जानाया 30 बोसोर जाबायनो ओमफ्राय दायो सोरजों रायलायबावगोन बेखौथ' मिथिला ओमफ्राय बिदिनो हिनजाव मानसियाथ' जेबो माबा थायाना बेखौबो एसे खोन्थाबाय आं नोंथांमोननो बेनो जाहैबाय जोंहा सिल'नि बस्ति बेखौ एसे खोन्थाबाय आङो नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदों खोना गाज्रि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै जुदि साबसक्राइब खालामाखैबा
एकदम बारा गोबाव थानांला साबस्क्राइब खालामना होदो एरजायनि ओमफ्राय जोंहा इयाव माखासे जों लोगोफोर फैदों नालाय साथाम साब्रै साबा सयजन এটা ক'ত যাবি আমি ক চাই লওঁ জাগাখিনি ইয়াতে ক'ত হ'ব ইয়াত হ'ব ওচৰতে ওচৰতে হ'ব ন ঠিক আছে এবাৰ फैनानै माखासेखौ खोन्थानानै नोंथांमोनखौ खोन्थाबाय आङो ओमफ्राय दायो एसे खोन्थाबावनोसै जायगाफोरखौहाय एसे राउन्ड खोन्थानो आङो माबायदि जायगा ओरैजाय नुदोंना ओरैबायदि बरिया प्लेस जिफोर माने सोरबा फैबा फैनो हायो बेरायनो ओरैबायदि मोजां नै ओरैजाय नुदोंना ओरैबायदि बरिया जायगाफ्रा नुदोंना सम बेरायनांगौ बेरायबा गोसोफोरखौ मोजां मोनो माथो जोङो दायो बेरायनो फैबाय बेरायनानै आंबो ओरैबायदि मोजां मोनबाय जायगाफोरखौ एसे खोन्थाबाय माबायदि नुयो नङा होमबा बेनो जाहैबाय जोंहा जियादल दैमाया सिगाङावबो खोन्थाखांखाबायमोन आङो जियादल दैमाखौ खोन्थासै र' ओरैबायदि मोजां नुयो नुवाखै वाव बिराद बरियालै सिनारि बिलाक बरिया लागे मा जाखो बिमल फंबाय पानिपुरि आच्छा बुइ दाबा मा जायगायावलै फंबाय बे मा जायगायाव इयो दा माबा इयो अरुणाचल औ अरुणाचलनि नैबे माबायाव शिलंनि माबायाव आरोना बे तिनियालियाव दङ आरो इयो जेदल दालां नायनो थांबा मोनो ओमफ्राय पानिपुरि मोनदैखिन जादों आच्छा देलाय माबायदि मोनदों जानानै माबायदि मोनखो बानलु गोसा जादोंना आलुदों आच्छा बेयाव नै जोङो फैनानै दसे इयाव नुबाय नालाय पानिपुरि जाबाय दखानिया नै কিবা জালা দিছে এ বহ কই দি বলে এটো দোকানীটো এটো কুলিছে দে এটো চাটটো দেচোন কচোন কোনটো জগাত ক এটো সিলনি বস্তিত বুই ইয়াত আহিবি দেই কি বুই দাবা কি পোৱা যায় ইয়াত অলপ ক'ব নেকি এটো দেখাই দিবি এটো দেখাই দিবি আচ্ছা এইটো ন পুরা বনাই দে চাট পুরা এটো কি পায় এইটো কাচ্চা চানা মিক্সার বনাই আৰু ইফালে এটো পানিপুরি এটো চানা ফ্রাই অলপ মানে ওপেন কৰি দিব আচ্ছা আৰু কোনোবা যদি আহিব বিচাৰে কি দাবা বুলি কৈছিলে আপোনাৰ ইয়াত বুই মানে কি মিনিংটো বুই মানে কি গালো না আদি গালো আপুনি কি লিখে গালি আপুনি কি আপুনিও গালো ন কিন্তু আদি নহয় আদি নহয় না আপোনাৰ দোকান খোলা কিমান বছৰ হ'ল এক মাহ সেলিং পাতি কেনেকুৱা হৈছে ঠিকই আছে ন बराबर सोरबा जुदि आं खोन्थाबाय दहायनिफ्राय आं खोन्थागादोंमोन ना आङो माने केसाखातनिफ्राय फैनानै ओमफ्राय ओरैजाय केसाखातनि बारबोनाय जोङो अरुणाचलाव हाबफैबाय अरुणाचलावबो जों एसे बेरायबाय बेरायनानै दायो मोनानायनिफ्रायाव जोङो मोनसे दाबा मोन्दों बे जाबाय बुइ दाबा ओमफ्राय बे बुइ दाबायाव जोङो दायो फैनानै माखासे हाबफैदोंमोन आरोना बेयावनो एसे जोङो जानाय लोंनाय जाबाय जानायखौथ' जों खोन्थानो हादिया नालाय मोनाबायबो ओमफ्राय बेयाव जोङो जाखांनानै जायैनि सिगां जों माने पानिपुरि जादों आरो पानिपुरिखौबो नै आङो एसे खोन्थानि आङो पानिपुरिखौ नै माथो ओरैसो जाबाय नै माने पानिपुरिखौबो खावसेखौ खोन्थासै आङो जानायखौ नै एसे जों आदा जाबाय माने ओरैबायदि दंखायोमोन बेखौबो जाबाय ओमफ्राय जानानै नै जोंहा दखाननि अनारा बेनो जुदि सोरबाफोर फैयोबा फैनानै जाफैनो हागोन बे जाहैबाय जोंहा एकदम ओरैजाय केसाखातनजों फैदो केसाखातनजों फैनानै डाइरेक्ट माने ओरैजाय जियादल दालां मोनैनि सिगां इयावनो मोनसे तिनालि दङ बे तिनालियावनो दंखायो जानो बुइ दाबा ना एसे फंबाय बेखौ फकास खालामना खोन्था बुइ दाबा माबाखौ बेनारखौहाय बेयाव दोनना होदों नै बुइ दाबा माने बेयाव एभ्रिथिं मोनो आरोना जानाय लोंनाय आइटेम गासिबो मोनजोबगोन सोरबा जुदि फैयोबा फैनो हागोन बे जाहैबाय जोंहा शिलंनि बेयाव एड्रेसखौ एसे होनो हागोन नै बेयाव होदों माने शिलंनि कांकु सार्कोल अरुणाचल प्रदेश बेयाव फैनानै नोंथांमोना जुदि फैयोबा सोरबा फैनानै जाफैनो हागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय नै बे जाहैबाय बेम्बो ना बे जाहैबाय औवा मेवाइ गोखै ओमफ्राय नैबेखौ नुखादों पिक्सारखौ नुनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जुदि फैयोबा मोनजागोन आरो दिनै माने मोनानायखायनो जोंबो थांनाय जाबाय नालाय ओंखायनो जा हायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर जुदि फैयोबा न' डाउट डाइरेक्ट फैदो ओरैजाय माने केसाखातनिखौ बारनाय लोगो लोगो मोनसेयाव तिनालि मोनगोन तिनालियावनो दंखायो जोंहा बुइ दाबा होननाय बेनार मोनसे दंखायो बेयाव नोंथांमोना फैनानै मा जानो गोसो एभ्रिथिं मोनजोबगोन आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय दहायनिफ्राय फैयै नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आंथ' बेखौ बुंनो रोंला नोंथांमोनहा जुदि नायदोंबा निस्सय मिथिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबा हाजासे लाइक खालाम आरो सोरबाफोरा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे आं इयुनाव बेबायदि मोजां माने कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो अके बाय बाय गुड नाइट